बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय हराव कक्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलनि लुंसुं हाग्रा ओनसोलाव थांनाय 15 सेप्तेम्बरावसो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव आखायाव हाथियार दैनानै सोमावसारग्रा गोदानै जोनोम मोननाय ULB हानजा आरो पुलिसनि गेजेराव गुलि गावग्लुंनाय जाथाय जानानै सानै ULBनि जिउ खहा जादों होनना पुलिसआ फोरमायथिदोंमोन। आरो पुलिसनि गुलिजों जिउ खोमानांनाय सानै सुबुंखौ जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म होनना पुलिसआ फोरमायथिदों। आरो जिउ खोमानांनाय सानै सुबुंजों लोगोसे गंनै पिस्तल, गं 7 हेन्ड ग्रेनेड आरो गोबां गोनांथि बिलाइफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों होनना फोरमायथिदोंमोन। बेनि उनाव बे जाथायखौ मोनथिनानै खौरांगिरिफोरा जेब्ला जाथाय जाजानाय नखराव सौहैनानै खौरां लाहैदोंमोन अब्ला मोनथिनो हादोंमोन जे पुलिसनि गुलिजों गावजानाय सानै सुबुङा ULBनि सोद्रोमा नङा आरो बिथांमोना सरासनस्रा खस्थ' खालामनानै खामानि मावना जाग्रा सुबुंसोमोन होनना। मख'नो नांगोन दि पुलिसनि गुलिजों जिउ खोमानांनाय जोंसार मोसाहारिनि नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जोंसार मोसाहारिया थांनाय माखासे सान सिगां हाग्रा ओनसोलाव दंफांनि फालांगिनि थाखायसो हाग्रायाव खामानि मावहैबाय थादोंमोन। बे समावनो सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय गुदु हाग्रा ओनसोलनिफ्राय जोंसार मोसाहारिखौ थांनाय माखासे साननि आगोलनो पुलिसआ हमदोंमोन आरो सेरफांगुरि पुलिस थानायाव लाबोना दोनफैदोंमोन। पुलिस थानायाव जोबनानै दोनजानायनि उनाव जोंसार मोसाहारिनि नखरनि सोद्रोमाफोरा सेरफांगुरि पुलिस थानायाव थांनानै मैया खौरां लाहैखांनायनि उनावहाय पुलिसआ फोरमायहरदोंमोन जे जोंसार मोसाहारिया थाबैनो सेरफांगुरि थानानिफ्राय गगोन होननानै। नाथाय दुखुनांथाव बे समावनो हरखाबै फुंनि समाव सोमोनांथाव खौरां मोननो हादोंमोन जे कक्राझार जिल्लानिनो भारत-भुटान सिमना ओनसोलनि लुंसुं हाग्रा ओनसोलनिफ्राय इनकाउन्टाराव पुलिसआ थैबाय होननानै फोरमायनायाव ओनसोलनि सुबुंफोरखौ आरो नखरनि सुबुंफोरखौ दुखु मोननायजों लोगोसे सोमोनांहोदों। पुलिसनि बेबायदि अयनाय इनाय अयथासारै नंखाय फाव फान्दायनानै गुलि गावना जिउ फोजोबस्रांनायनि सायाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। आरो बेबायदि नंखाय फाव फान्दायनानै बुथारजानाय नखर बिसि फिसानि थाखाय माबा मोनसे राहाब्लाबो सरकारा होनांगौ होनना नखरनि सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों खावलायदों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव दिनै कक्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह फानेश्वरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला थांनाय माखासे समनिफ्रायनो कक्राझार जिल्लानि बिसमुरि, जारबारि बायदि ओनसोलनि गुबुन गुबुन फालांगियारिफोरनिफ्राय गोदान हाथियार लाग्रा हानजाया रां दाबिदोंमोन होननानै आरो बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायबावनाय बायदिब्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मोसाहारिजों लोगोसे जनकुमार ब्रह्ममोनखौ रां दाबिनायनि दायाव सेरफांगुरि पुलिस थानायाव जोबनानै दोननाय जादोंमोन। बे समावनो थांनाय हरनि समाव कक्राझार पुलिसआ उल्थापानि हाग्रा ओनसोलाव गोदान हाथियार लाग्रा हानजानि खेमाव जोंसार मोसाहारिखौ लानानै मोनसे अपारेसन खालामो। बे समावनो पुलिसनि हानजा आरो ULBनि गेजेराव 30 मिनिटसो सम गावलायो होनना पुलिसआ फोरमायो। आरो बे समावनो जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्मआ गुलि नांजाना कक्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनथाय होनाय जादोंमोनब्लाबो जोबथा हां बोयो होनना कक्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबाननि बिबानगिरि सुरजित सिंह फानेश्वरा बुंथियो। बेराफारसेथिं बे जाथायखौ नखरनि सोद्रोमाफोरा नंखायथार होनना अजद दैखांदों आरो जोंसार मोसाहारिया मोनसे समाव NDABSनि सोद्रोमामोन आरो BTR एकर्डनि उनावनो बिथाङाबो फैबायमोन। नाथाय आथिखालाव बिथाङा गोदानै जोनोम मोननाय ULB आफादाव थांफिनाखै एबा सोमोन्दो गैया होननानै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिदों। आरो नखरनि सुबुंफोरा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला गोरिबनि थाखायसो हाग्रायाव दंफां दाननानै नखर संसार सालायोमोन होनना रोखा फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। चिरां जिल्लानि दालिगाव बरतला फ्लाइअभारनि काजलगाव पुलिस रिजार्भनि थागिबि निजोरा बर'आ गावसिनि न'निफ्राय 3 नं राजा लामाथिं सानजा फारसे बङाइगाव मारुति सुजुकी श'रुमाव डिउटि खालामनो मटर साइकेलजों थांबाय थानाय समावनो सिनायमोनै साथाम सिखावफोरा निजोरा बर'नि गोदोनायाव गाननाय सनानि मालाखौ बस'ना बेंटल गेट दलाइगाव थांग्रा लामाथिं बाइकजों नुस्लाब मोनै खारलाङो होनना मिन्थिनो हादों। बे जाथायाव लोब्बा थानाय सिखावखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय निजोरा बर'आ पुलिस बिफानखौ खावलायो आरो दालिगाव पुलिस थानायाव गांसे गसर थिसननाय जायो होनना निजोरा बर'नि बिफाया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया आरोबाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां बड'लेण्ड थिखादार गौथुमा गावबा गावनि खामानि मावनायनि मोननांगौ गोजाम बिलखौ लानानै BTCनि गाहाय सदर कक्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय BTC सेक्रेटारियेटआव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिदोंमोन आरो बिनिनो फिननाय महरै खुद्रिसारनाय थिखादारफोरनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया होदोंमोन दि 2000 कौटिनिबो बांसिन दाहार खालामना गालांदों हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा।
बे रांखौ हाग्रामा महिलारिनियावसो बिनो नांगौमोन मानोना बे दाहारा हाग्रामा महिलारिनिसो होनना बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि जोंनि बिटिआर सरकारा बे रांखौ होआलासिनो थानोबो हायो मानोना बे रां दाहारा हाग्रामा महिलारिनिसो जोंनि बिटिआर सरकारनि नङा होनना बिथाङा फोरमायथियो। दानिया फैबावदो जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन दोलोफोरनि गेजेराव साखाफारा जादों। बेबायदिनो दिनैबो गसाइगाव सहराव थानाय एसएस कमप्लेक्सआव मोनसे बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि खौसेयै सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव बाहागो लादोंमोन बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे, बारग' एमएलए महेन्द्र नाथ ब्रह्म, बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोना। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा बुङो दि फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिखौ देरहासार जाहोनो बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ खौसेयै हाबा मावलांगोन होनना फोरमायनायजों लोगोसे 28 नं गसाइगाव बियाबाव जायखौखि बिजाथि फसङा मानो देरहानाया रोखा होननानै बिथाङा फोरमायो। मानोना बिपिएफ कंग्रेस दोलोनिफ्राय बिजाथि फसंनो नागिरबाबो जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा मानोना रायजो राजाफोरा सोलिबाय थानाय सोरखारजोंसो जेब्लाबो थागोन होननानै फोरमायथियो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। बोसोरफ्रामबो खुंबोनाय बायदि देग्लायबो अख्रां दा स्काइनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि तामुलपुर सोरजिनि फुंखा बसुमतारीया फैगौ 5 आरो 6 नभेम्बर खालाराव साननैनि हाबाफारिजों बाथि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनो थि खालामदों। मोनथिनो मोननायाव बे दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायाव फरायसालिमा, मुलुगसोलोंसालि, क्लाब, हानजा, गौथुमनि अनगायैबो गामियारि आफाद गासैबो हालामनि बर'फोरानो बे थुनफावथायाव बाहागो लानो हागोन आरो जायफोरा बुरखां दिन्थिगासे थुनफावथायाव बाहागो लानो गोसो गुदुं हानजाफोरा फैगौ 15 अक्ट'बरनि सिगांनो मुंखौ थिसननो नांगोन आरो 15 अक्ट'बरानो मुं थिसननायनि जोबथा खालार होननानैबो मिथिहोदों। मोनथिनो मोननायाव थुनफावथायनि आयदाया ड्राग्सखौ लानानै दिन्थिनो नांगोन आरो बे बादायलायनायाव देरहागिरि हिसाबै सेथि बान्था महरै मोननो हागोन 22,222 रांजों लोगोसे मान बिलाइ, नैथि बान्था महरै 17,777 रांजों लोगोसे मान बिलाइ आरो थामथि बान्था महरै 22,222 रांजों लोगोसे मान बिलाइखौ मोननो हागोन। बिनि अनगायैबो साबसिन बिथोनगिरि, साबसिन फावखुंगुर आरो साबसिन फावखुंग्रि सायख'नाय जागोन होननानै मिथिनो हाबावदों। नोंथांमोना जुदि बे थुनफावथायनि बागै गुवारै मिथिनो लुबैदों अब्ला नैबे होखानाय 7399409826 नाम्बाराव जगाजग खालामनो थाखाय जानबुं नाम्बारखौ फोसावना होखादों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।